Pina ke dalam moनफैबाय hot dia langde sunai dia langde beto ono side में बैठ सके dia langde बिसोरखौ गानहोगोन बालाय गानहोखानांसिगोन दा नोंसोरो मोखांखौ बोरलान मोना मोना फबायस नोंसिनिया बिसोरनि नियम जोंनि नियम गैला बेयाव जिखुनु बोरलाबानो जानाय दे बोरलाना हो गरमावलाय बढ़िया से साफ कर बढ़िया से तेल लगाइए भाभी के भाभी के पैर में तेल लगाइए दे ओइ जाग्रा जाहोनो अबेखौ खुब बोखाना होदोब्रा ओ सब नहीं करेगा मिठाई खिलाएगा बबेजा हमनानै आखाइ सुदो एबेयाव आखाइखौ दे आखाइ सुन्दो दे सुन्दो इलाय लोंनायनिया लोंनायनि र' ये खतरीटा है दोनों ना खाइए को खाइए नहीं देखो दे थोड़ा खाओ थोड़ा यार इन्हें तुम नहीं दे उसको खिलाओ ओए जाखंडाखौ दंनो हो जाखंडाखौ आपके जूठा को खिलाओ जूठा ना खाइए मोखां खोनो नायलाबा लोंहोदो दे लोंहोदो दे ओमफ्राय नों ओइखौबो ओइलायखौ लोंदो इसको भी खिलाओ पिलाओ पानी खिलाओ इसको खिलाओ होनलाय लांदोसो बे खिलाओ खन' होदो दै मानो बुंनानै थाबाय थायो हाम माला जिदों दा आरो मानसि खमखायसो दे बाना लांदो ताली बजा फुल बिबार मोनासै रे सातफ्रावनो बामदो दे बामदो इधर साइड हो जा इधर मोदी में उठा के उठा के ले जाएगा अरे पापा से ही तगड़ा गिराइए क्या आधी घोड़ा पालकी Bella गिर जाया आई थिं साब्रै दिननाय थिं इसको पहले बॉईल किया अच्छा से बॉईल किया नहीं उसको पहले बॉईल किया है ना नङालै नानायल'सो नै बबेसनि बेयाव पकरा होदों बिसोर कारिकर संग्रा बेदर संग्रा जाग्रा इथिं मैगं हाग्रा मालिक ये मालिक है कारिकर मालिक है दिनै मोनाव रिसेपसन सेकेन्ड मालिक यो सेकेन्ड मालिक फर्स्ट मालिक थर्ड मालिक एक खाने के लिए आया मालिक सोर जानो हायदोंनो नुवाखैलै बेदरखौ नुवाखै नङाबा जागौमोन दनोसै आङो मालै बिदि बबेसनि रिसेपसननि थाखाय बेयो बयलार मैगं बिहारि स्टाइलाव संदों दिनै
नो जोंनि हाग्रा हाया मिथिया जाना आग्लायनाय ग्रेभि देखि ओमफ्राय बिथिं दायो इन्ट्रि खालामनोसै माबायाव खैना गोदान जग्राफोरखौ खिथिहैलायनोसै आरो खैना गोदान जग्रा औ होबोबायसो फिथाया जबायनायफोरखौबो होना होगोन दे भिडिअ बान प्राइसा मा बुस्थु लायनो होननो हायाखैबो जिल्मा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होदो दे इसोरखौ ब्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होना बुंदो इखौ ओइ आनै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होना बुं इसोरखौ दे आं रोङालै जाया दा इसोरनिया जायो दे बुंलाय दे ट्राइ ब्रा दे आं रोङा देलै दे नायाखै नायदोंब्रा मिनिबाय थादों माना ग्राम नैथिंबो नेफायदों लोंबैथे मिथियालै सोर होदों जोंलाय माने बुंदों मालायसिनियासो बुंगोन ना दायो जोङो खैना गोदानखौ नायफैदों घर जाके एडिट करेगा और डालेगा यूट्यूब में हाँ हाँ यूट्यूब है मेरे पास यूट्यूब चैनल आसाम में डाल देगा यूट्यूब में हाँ आप लोग भी देखना ठीक है मोसानो लिंलायनो जोंखौ नले दे मोसानो गेंला बुंबावगोन गिरा जगोन जगोन गिरा जगोन गेंला